खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। चिरांनि बिजनि दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि मिजिं दैमारिया पिएचडि उथ्रिनो हाबाय। हेल्थ स्टेटास अफ बड' इन फरेस्ट भिलेजेस अफ आसाम ए स्टाडि अफ मानास नेशनेल पार्क आयदानि सायाव बिजिरसंनानै आसाम मुलुगसोलोंसालिनिफ्राय पिएचडि उथ्रिसारनो हाबाय मिजिं दैमारि बिथाङा। नैथि खौराङाव दङ महाकुम्भनिफ्राय फैफिननाय समाव गोमानाय जयन्त ब्रह्मखौ बिहार रायजोनिफ्राय मोनफिनबाय। चिरां जिल्लानि सापागुरि रलिं मेलनि गोमानानै थानाय जयन्त ब्रह्मखौ मोनफिनबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला जयन्त ब्रह्मखौ बिहार रायजोनि बिक्रम थानायाव मोनहैयो। न'खरनि सुबुङा दायो जयन्त ब्रह्मखौ न'आव लाबोफिनगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया गावनि गोथार जोनोम सानखौ केक हानानै फालिनाय नुनो मोन्दों। ब्रैथि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। दिल्ली मयूर बिहारनि क्राउन प्लाजा हटेलाव बिपिए फाउन्डेसन आरो इन्डिया नेटवर्कजों खुंजानाय गिबि खेबनि थाखाय बर' राव थुनलाइनि थाखाय सुबुंथि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि मुङै मान बान्थाखौ आसामनि मन्थ्रि उर्खाव ब्रह्मआ मोननो हादों। बे हाबाफारियाव 100नि बारा थुनलाइगिरिनो मान होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बिनेश्वर ब्रह्मनि मुङै बे बान्थाखौ अराय समावबो होलांबाय थागोनखौ मिथिहोदों। बेयो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाथि खौराङाव दङ आसामनि मन्थ्रि अशक सिंगाला 7 साननि हाबाफारिजों दिखियाजुलिनि हेरिटेज श्री श्री गुप्तेश्वर थानसालियाव खुंफुंनाय महाशिवरात्रि महामेलायाव मैया दावबायहैदों। द'थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला पानिमुथा साखाथि कुलसि दैमायाव हाग्रा बिफाना सिगांनि अन्थाइ सालिग्रा मेसिन जब्द खालामदों। फोरमायनाय बादिब्ला पारमिसन थानाय समाव सालायनाय मेसिन जानांगौ, मानोना दायो गासै जिल्ला नाङैनो बन्द जाबाय। लोगोसे मियादि हायाव जावनायनि बिथोन गैला होननाबो मिथिहोदों टंला बिट अफिसार बिथाङा। लोगोसे अन्थाइ सालिग्रा मेसिनखौ जब्द खालामबाय होनना खौरांनि गेजेरजों मिथिहोदों। स्निथि खौराङाव दङ कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन मानिकपुर रामपुकुरि गामिनि हाजो सायाव थानाय शिब मन्दिराव बोसोरफ्रोमबो शिवरात्रि फुजा मेलानि समाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै हाजो सायाव थानाय बे शिब मन्दिराव अखण्ड यज्ञखौ होफाबाय थानाय जाबाय थायो होनना मिथिनो मोन्दों। दाइनथि खौराङाव दङ आबहावा गेबेंनायखौ होबथानो थाखाय दिल्ली सरकारा गोजाम गारि मटरफोरनि सायाव गोदान आयेन लाबोदों। 15 बोसोर गोजाम गारि मटरफोराव पेट्रल डिजेल सोनायखौ बन्द खालामनो थांखि लादों। दिल्ली सरकारा बे थांखिखौ फैगौ 1 एप्रिलनिफ्राय मावफुंनो आखायाव लाबाय। दिल्ली सरकारा। गुथि खौराङाव दङ आसामनि मोन 9 जिल्लाफोराव हाइ एलार्ट फोसावदों। 50 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा बारगोन बोथोर बिगियान केन्द्रआ हाइ एलार्ट फोसावनानै होदों। आसामनि मोन 9 जिल्लाफोराव 50 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा बारगोन बोथोर बिगियान केन्द्रआ मिथिहोनाय बादिब्ला कार्बि आंलं, दिमा हासाव, सोनाब कार्बि आंलं, गलाघाट, जरहाट, माजुलि, चराइदेव, डिब्रुगड़, तिनिसुकिया जिल्लाफोराव हाइ एलार्ट फोसावदों। 10थि खौराङाव दङ बिटिआरनि सिएम प्रमद बर' आरो आगुनि बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो क'क्राझार लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथां साथाम दैदेनगिरिफोरनि मैया गोथार जोनोम सानमोन। 11थि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि बिपिएफ दोलोनि गोख्रों साखाफारा प्रमद बर'नि बिटिसि सरकारनि सायाव गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। एमएलए रबिराम नार्जारिया हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव सोरनि अजना बांसिन, अब्ला नुगोन हाग्रामा महिलारिया बांसिन मावदों। सोरबा लिडारनि खोथा खोनासंनानै जोंनि गामिया जौगाखाङा, जेखौ बिजेपिआ मोजां मोना एबा हारसाफोरा मोजां मोना बेखौ दिसपुरा मावहोआ। दिसपुरनि नोजोरा जाबाय बर'फोरखौ सिनस्रि बुफायना दोननाय। आथिखालनि बिटिसि सरकारा मिसलिया नंगौना नङा? थाखाखौ सोर जादों? रायजो राजाफोरखौ सोर थगायदों? बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों क'क्राझार सोनाब जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिया। 12थि खौराङाव दङ आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ इउक्रेननि हादरगिरि जेलेन्सकीखौ व्हाइट हाउसआव लेंहरना सावरायनाय समाव सोंखारिदों। गोजोन गोरोबथानि थाखाय डनाल्ड ट्राम्प आरो जेलेन्सकीनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ इउक्रेननि हादरगिरि जेलेन्सकीखौ अन केमेरायाव हुमखि होयो। इउक्रेनआ थाबैनो दावहाखौ बन्द खालामाबा बायजोआव आमेरिकाखौ दं होनना हुमखि होदों डनाल्ड ट्राम्पआ।
आरो डनाल्ड ट्राम्पआ जेलेन्स्कीखौ लाख लाख सुबुंनि जिउ आरो थामथि मुलुग दावहाजों जुवा गेलेनायनि दाय होदों आरो जेलेन्स्कीया जा मावगासिनो दं बियो हादरनि थाखाय मान गैयै जादों होननानैबो बुंदों डनाल्ड ट्राम्पआ। गुबुन फारसे इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्कीया डनाल्ड ट्राम्पआ हुमखि होनायाव डनाल्ड ट्राम्पखौ सासे मूर्ख हादरगिरि होनना फिननाय होदों। बे जाथायानो जादोंमोन जेब्ला इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्कीया रासियाजों नांनाय दावहायाव इउक्रेनखौ गोख्रों गोहोगोरा खालामनो थाखाय आमेरिकानि मदद मिजिंथिना थांनाय 28 फेब्रुआरियाव व्हाइट हाउसाव थांदोंमोन। बे सावरायलायनायावनो आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्प आरो इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्कीनि गेजेराव अन केमेरा बाथ्रा दान्थेलायनाय जायो। जोबथायाव डनाल्ड ट्राम्प आरो जेलेन्स्कीनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनायाव गोरोबलायैनि जेलेन्स्कीया रागा जोंना व्हाइट हाउस नागारना थाङो। 13थि खौराङाव दङ। बरपेटा रडआव गुबुन गुबुन मोननै लामा जाब्रबथायजों 3 लाइमोननि जिउ खहा जानायाव दुखुनि थासारि सोमजिदों। जाब्रबथाय जानायनि नुथाया सीसी केमेरायाव रोखायै सेबखांजायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बरपेटा रडनि सियामापुलिनि 20 बोसोर बैसोनि अभिमलभ मुंनि लाइमोना शुक्रबारखालि हरनि 12 रिंगासो समाव उत्तर बरपेटा रडनिफ्राय मोनसे हाबानिफ्राय AS15Q 7310 नाम्बारनि गंसे बाइकजों फैनाय बरपेटा रडनि मिशन रडआव बाइकखौ सामलायनो हायैयाव लामानि पाक्कानि खुन्थियायाव सौग्रावो। जाहोनाव जाब्रबथायजों अभि मुंनि लाइमोना जायगायावनो जिउ गोमायो आरो बाइकनि उनाव जिरायनाय सरब कन्दब मुंनि लाइमोना जखम जानायाव बरपेटा रडनि मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय दैथायहरो। बेबादिनो बरपेटा रडनि 31 नं हादरारि राजा लामानि मालिबिथायाव गुबुन मोनसे जाब्रबथायाव जायगायावनो 2 लाइमोननि जिउ खहा जायो। जाब्रबथायजों थैनाय 2 लाइमोनखौ बङाइगावनि आबादिनि 19 बोसोर बैसोनि शाहमुर आली आरो 18 बोसोर बैसोनि मालिक आली होनना मिथिनो मोन्दों। हरनि समाव नाम्बार गैयै गंसे KTM बाइकजों गोबां गोख्रैथिजों बङाइगाव फारसे थांबाय थानाय समावनो सामलायनो हायैयाव लामानि डिभाइडाराव सौग्रावनानै 2बो जायगायावनो जिउ गोमायो होनना मिथिनो मोन्दों। उनाव बरपेटा रडनि पुलिसआ लामा जाब्रबथायजों जिउ गोमानाय लाइमोनखौ पस्टमर्टमनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेजाव दैथायहरो।